chicken pokora. Mabela local na boiler. Local. Local. Local sawa bra boiler se sawo. Nोंलाय मा खालामदों बेयाव? आं खामानि मावदों। आरो बेबो? बेबो। नोंलाय? बेयाव मा दङ दे? आरो बेयाव मा दं? जेबो गैया याव पकरि दं। बेयाव दे। इयो खुगुनि। मिथिखायो सिनायखायोब्रा। याव खालि। बेदरनि ने। बेदर अमा बेदर संदों आं। अमा बेदर? अमा बेदर आलु। ओंखामबो मोनजायो जोंनियाव। बेरे मा? नै सारा। ओइथिं लालाय हनै ओइथिं थाखुमादों। ओइ थाखुमाबाय हनै। खालि होनलाय बेखौ खालि। ओइ खालि होनलाय। हा? खालि होनलाय। बे हाखुमादोंसै आङो चिकेन पकरानि जानो नायनोसै मानो बियो मानो खामानि मावदों बियो क्लाब नङा इयो इउथनिसो कुन्दुरबिल इउथनि गोबाङानो जोंनि बर'आनो दखान दं चिकेन पकरा चावमिन दखान अनेक जोंनि बर' हारियानो दखान दङ मावनायाबो गोरों मावनायाबो गोरों जोंनि बर' हारियानो मावनायाबो गोरों बहुद मोजां खामानि मावनो हायो दा आङो बे चिकेन पकरा जाखांनानै दा बेनिफ्राय हाथिकुलाव हांसै हाथिकुलाव आरो लिंहरदों माबा फुटबल खेल जागोन दिनैनि फाइनाल लास्ट फोजोबनायनि आरो दिनैनि लास्ट फोजोबनायनि फुटबल खेल जागोन आरो